खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ ओनसोलाव बयखौबो हरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों ओरैबायदि बाथ्रा रायलायगोन लोगोफोर, सासे सिख्ला गथ' 18 बोसोरबो जायाखै, 18 बोसोरबो जायाखै, बे खारलांबाय लोगोफोर। दा बेनि सोमोन्दै जों सावरायगोन। जायबा गोमादों बे मानसिनि मुङानो जाहैबाय टिना बसुमतारी लोगोफोर, आरो बेनि गामिया जाहैबाय गलापारा लोगोफोर, आरो बिसोरनि पुलिस थानाया जाहैबाय बिजनी, आरो लोगोसे बिथांमोननि पस्ट अफिसआ जाहैबाय बर' बाजार, बिथांमोननि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट लोगोफोर। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिजनी एरियानि सिङाव थानाय बर' बाजार। बे टिना बसुमतारीया गलापारा होननाय गामियाव बिबौ आरो बिबैनि न'आव थायोमोन आरोना, फरायनो थाफैदोंमोन। बे 10 अक्ट'बर खालि बियो गावनि बिमा बिफानियाव आलासि जानो होननानै थांदोंमोन, ओंखारलांदोंमोन। ओमफ्राय आलासि जानानै जेब्ला बिबौनि न'सिम फैफिननो ओंखारो, थिग बे समावनो लामानिफ्राय सोरबा सासे सेंग्राजों दोनखारलांदों होननानै खौरां मोन्दों। बिबौनि मुङानो जाहैबाय कामेस्वर बसुमतारी आरो बिबैनि मुङानो जाहैबाय दाला बसुमतारी लोगोफोर। 10 अक्ट'बर खालि फुंनि 9टा बाजियाव ओंखारलांदोंमोन बे बिबौ आरो बिबैनि न'निफ्राय गावसिनि न'आव, बिमा बिफानि न'आव आलासि जानो होननानै। बिबौ आरो बिबैनि न'सिम जेब्ला फैफिनो, अब्ला थिग बे समावनो सासे सेंग्राजों बियो दोनखारलांबाय होननानै खौरां मोन्दों। दा नोंथांमोना बे टिना बसुमतारीखौ सोरबाफोर नुदोंब्ला बा सिनायोब्ला नोंथांमोना थाबैनो फोरमायहरदो, थाबैनो खौरां हरदो। जोबोद गोजोननाय थागोन आरो रोजा रोजा साबायखर थागोन नोंथांमोननिसिम। खौराङा फोरमायहरनाय बायदिब्ला बे टिना बसुमतारीया 18 बोसोरबो जायाखै लोगोफोर, आरो बियो दा क्लास 12आव फरायबाय दंमोन। दा पिअ फाइनाल फैगासिनो, नै मास मोननै आरो मास मोनथामनि गेजेरावनो बिनि पिअ फाइनाल दंमोन लोगोफोर। दा बेखौ न'नि मानसिफ्रा रिकुवेस्ट खालामदों पिअ फाइनालखौ होफैनो थाखाय, आरो बियो फरायनायाव मोजांमोन होननानै खौरां मोनदों लोगोफोर। बिमा बिफा बा बिबौ बिबैमोना जोबोर दुखु लोगोफोर, बेबायदि 18 बोसोर जाथ'यैयावनो बियो खारलांबाय, आरो लोगोसे गावनि पिअ फाइनालखौ होआलासिनो बियो खारलांबाय लोगोफोर। दा जियानो जादोला लोगोफोर, नोंथांमोना बे टिना बसुमतारीखौ सोरबाफोर सिनायोब्ला, सोरबाफोर नुदोंब्ला थाबैनो खौरां हरदो, थाबैनो फोरमायहरदो। बिथांमोननि न'खरनि मानसिफ्रा गोबां दुखु लोगोफोर, बेखौ पिअ फाइनाल होजानो लुगैदों, पिअ फाइनालखौ लिरफैजानो लुगैदों। अके लोगोफोर, नैबे नुबाय थानायानो जाहैबाय टिना बसुमतारी लोगोफोर। बियो बिबौ आरो बिबैनि न'आव फरायफैनो थाफैयोमोन, बिजनी एरियानि सिङाव थानाय गलापारा होननाय जायगायाव आरोना। दा बे जायगायावनो थायोमोन बे टिना बसुमतारीया। नोंथांमोना मोजाङै नायनानै ला, नैबेनो टिना बसुमतारी लोगोफोर। नोंथांमोना सिनायदोंब्ला थाबैनो खौरां हरदो, थाबैनो फोरमायहरदो। बेबायदि उन्दै बैसोआव हाबा जानानै गाव गावनो पस्तायो लोगोफोर। बेबायदि उन्दै बैसोआव हाबा जानायखौ एसे खम खालाम। 18 बोसोरानो जाथ'वाखै, मानो दानो हाबा जानो थांखो? अके गाइस, दिनै भिडिअआ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों, लाइक खालामदो, आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै, डिसलाइक खालामदो। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ, मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। अब्ला बाय बाय लोगोफोर, बाय बाय।